गोग्लैगोन दे दे बिथांमोननि टेलेन्टजों माने नायदो दा बेखौहाय एसे कालार होबावैखाय एसे बोरैबा नुदों बिदि फाइनालि कालार होखांब्ला बिराद मोजां माने बेरगोन आरो दा बे खारख्लायनायाव दङ दा दाउब'आ जमदों आरोखि जमगासिनो दङ ओमफ्राय बै मासेया जाखांनानै बिरनोसै आरोखि आंनि अनजाग्रा लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो देखायनो रेडि जादों जोंनि बिबिसिआ 98 एनुवेल कनफारेन्स खुंनो लाहार फाहार खालामगासिनो दङ दा बियो जागोन 7:30निफ्राय 9:30सिम थामहिनबा शुक्रबार मोनाबिलिनिफ्राय लानानै रबिबार मोनाबिलिसिम दा बेयाव आं माबायदि प्रिपारेसन जादों आङो नोंथांमोननो देखायनो बिदिब्ला आङो आवगायलांनि बिबिसि मिशन कम्पाउन्डआव नोंथांमोना गोसो दंब्ला नायलांफादो सिङाव आवगायलांबाय सिङाव आवगायलांनानै आङो हागौमानि दिनै देखायनो रेडि जाबाय नै माने जानायनि बुहुद माने आवगायबाय नै बिराद माने समायना माखासे डेक'रेसनफोरखौ खालामनायखौ नुनो मोनबाय गोजौआवहाय बे बिबार प्लेटफोर माने साजायबाय आरो जाबायानो बुहुद आरो जायफ्रा मावगासिनो दङ नै बिथांमोना बिराद खस्थ' खालामनानै मावगासिनो दङ रेडि जागासिनो दङ देखायगासिनो दङ आङो जिहेतु जाबायानो गोबां खामानि माने जोब्बायानो होनजायो इमान गोबां गैलिया जिहेतु जागोन प्रग्रामा माने गाबोन मोनाबिलिनिफ्राय शुक्रबार मोनाबिलिनिफ्राय जागोनखाय माने जाबायानो जोबनायनि लामायाव दा ओरैबो साजायबाय भलन्टियार कन्ट्रल रुम बेजों लोगोसे ओरैहाय नै लाइटिं साइटिं होगासिनो दङ बानायगासिनो दङ प्लेटफोर होबाय गेटना 98 एनुवेल कनफारेन्स जागासिनो दङ आरो जाबायानो देखायगासिनो दङ आङो बिदिब्ला जाबायानो नै गलगथा हाजो बिनिफ्राय नै बहाय प्लेट थागोन गोजौहाय नै प्लेट थागोन बेयावहाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 8 9टा बेयाव प्लेट थागोन माने बे प्लेटनिबो मोनसे ओंथि थागोन आरो ना नै सनानि बायदि नुनायदों कालारखौ ओरैबायदि सनानि बायदि जादों बेनिफ्राय जेब्ला बेयो जागोन लामा खालामना होदों नै बेजों बाय एरियाफोरखौ नेबो होनो जाहैबाय नै टुक्राझार एरिया बामोनगाव एरिया थाइखाजरा एरिया क'क्राझार एरिया आमटेका एरिया बरपेटा एरिया धेकियाजुलि जनाय बेफोर एरियाफोरनि थाखायनो माने बे प्लेटफोरखौहाय बेयाव गायनाय जागोन आरो माथाजों बिथांमोना मावगासिनो दङ ओरैबायदि माने माथा मारिनानै खस्थ' खालामनानै मावगासिनो दं आरोखि दा बिथांमोननि बेबायदि मावनायजों ओरैबायदि मोजां माने महर लाजेननायखौ जोङो नुनो मोन्दों आरो हयथ' सानसे दङथ' गाबोन सिमनि गेजेरावहाय ओरैबायदि मोजां जागोन आरो दा आङो जास्ट माबायदि प्रिपारेसन जाखो आङो देखायग्रोनो सानदों आरो आं हागौमानि देखायलांबावनि एसेनो माथा मा ब्रेन्डजोंहाय ओरैबायदि साइज माने डेक'रेसन मावगासिनो दङ नै बिथांमोना मावदों कालार होदों आरो बेखौबा मा खालामगोन सानबावलायखो आरो थारमाने बेखौ नुगोन आरो मा स्टाइलाव मा खालामनो सानदों बेखौ उनाव नुगोन जायखिजाया जागासिनो दङ नै बिथांमोनानो बिराद खस्थ' खालामनानै बिराद गावसिनि माइन्डजों खस्थ' खालामनानै मावबाय जागासिनो दङ समायना नुबाय नोंसिनि मावनायाव नोंसिनि खस्थ'जों ओमफ्राय बिथांमोननि खस्थ'नि गेजेरजोंनो माने ओरैबायदि समायना आरोखि जेनेबा नायदो नोंसोरो नै खिन्थु हरावहाय साबसिन नुबावगोन बायदि मोनगोन आरो हराव साबसिन नुगोन ओमफ्राय एसे माखासे कालार दंबावो रं होबावनांगौ कालारफोर एसे होबावनांगौ दङ ओमफ्राय मा थागोन ब्रेन्डार थागोन नामा बेवहाय ना प्रग्राम सिट थागोन नामा बेवहाय औ थागोन जेनेबा माला मा सालायगोन सोर सालायगोन बेनि माखासे बेवहाय ब्रेन्डारफोर थागोन आरो ना बेनोसै बिनिफ्रायनो जिरायना फट' लाग्रा माग्रा बिदिनो जागोन आं हागौमानि एसे आस्ते देखायनि नै बे टायारा मा जालायखो बिबा ना थानानै फट' लाग्रा जाखो ना मा जाखो कालार गुबुन रोखोमनि होदों जेन'बा बेफोरबायदिया गोजौआव लिरनाय जाहैबाय जिजास क्राइस्ट इज कामिं सुन 2 मिनिट बे ओरैबायदि इन्टारेस्टिं मोनसे लिरनायखौ आं नोंथांमोननो देखायनि नै माने ओरैबायदि लिरदों आरोखि गाहायावहाय सासे मानसिया 2-3 मिनिट थानो मोना 2 मिनिटनि बारा थानो मोना आरोखि
only for 2 minutes आरोखि बिनि बारा थानो मोना जोबोद इन्टारेस्टिं लिरनानै होदों आरोखि गोजाननिफ्राय नायथाव नुहरदों आरोखि फट' लाजाथाव आरो नै बिबार जों बाहायग्रा बिबारसो बियो बिबार बिदि आरोखि बेयावहाय फट' लाखांनायनि उनावहाय बेयाव फट' लाखांनायनि उनाव ओरै गथ'फोर गेलेनो थाखाय नै मा खालामना होदों बेयाव गथ'फोर गेलेनो हागोन नै गथ'फोर गेलेग्रा गाखोसै नै गथ'फोर गेलेग्रा आरो बियो गथ'फोर गेलेग्रा बेयाव हानाया दे गाखोसै गोग्लैगोन दे गाखो दे wow दे ओरैबायदि मोजां लाइन खालामना होदों बे जिरायग्रा आरो ना बेयाव जिरायनांगौ ओमफ्रायो बेफोर मा जागोन बेखौ गाबोन नुसिगोन आरो दासिमबो जाजोबाखै ना बेखौ बेखौ गाबोनसो नुसिगोन थारमाने बेयावहाय दैया गोग्लैयोबा गिदिंगोन ना मा जागोन बियो लाबोगासिनो दङ नै बिबार लाबोगासिनो दंबावो मोजां थाजा बिबार लाबोगासिनो दङ गोबां बिबार दंबावो नै बिसोरखौ बिसिनि इन्जिनियारा बे साथाम जानांगौमोन नोंसोर नामा बिनि इन्जिनियारालाय साब्रै जारां फंबायमोन बिथांमोननि खस्थ बिथांमोननि माथा मारिनाय बिथांमोननि टेलेन्टजों माने नायदो दा बेखौहाय एसे कालार होबावैखाय एसे बोरैबा नुदों बिदि फाइनालि कालार होखांब्ला बिराद मोजां माने बेरगोन आरो दाबो मोजांखा ओमफ्रायो ओरैबायदि गाखोनोबो ओरैबायदि जांख्ला होदों ओमफ्राय दंफां सायावनो एक्सुवेलि आं सानोब्ला बेखौ बिराद खस्थ' नांदों माबोरै खस्थ' नांखो होमब्ला बेखौ जांख्ला गोरलै बानायनाय आरो बेबायदि स्टाइलनि मुरा नागिरनाय दंफां नागिरनाय आरो दंफां सायावनो नै माबायदि होदों सानबाखौनो हमना लादो नै सानबा लागोन माने इन्जिनियार दं इन्जिनियारा बेनो ने नै आदा ओइ माबाग्रा बेखौनो माथा मारिदों खहे दंफां नांगौनि खोथा फैदों इथा जाबनाय इथा होनाय साल मुरा नागिरनाय बुहुद दे जायखिजाया माने दा बेखौहाय नोंसोरो जुदि नायनो गोसोब्ला गाबोन मोनानिफ्राय बेखौ कमप्लिटलि जेब्ला बियो कालार रं फुंखांजोबबाय अब्ला बिनि गासै समायनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन दा आङो द' खालामनाय बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों माने देग्लाय नैबे 2025नि जे 98 एनुवेल कनफारेन्स बे ओरैबायदि मेहेर गोनां ओरैबायदि मोजां माने समायना जानो थांगासिनो दङ दा आं नोंथांमोननो जि देखायदों बियो प्रिपारेसन माने बियो गाबोन मोनानिफ्राय जागोनखाय बेवहाय माखासे मावबावनांगौ आद्रा खामानिफोर दङ दा नै गोजौआवबो बेबायदि होबाय बिथांमोनानो बुहुद खस्थ' खालामनानै सोरबाया उखै जानानै बा सोरबा मेंदोंब्लाबो मेङाखै बायदि खालामनानै माने खस्थ' खालामनानै मावबाय आरो नै बेखौबो दाउब' हाजोंनो जानांगौ बे हाजोंनो लिरनाय ओरैबायदि माने गोजाननिफ्राय दाउब' गुबै बायदि दाउब' जागोन बियो ने दाउब' बियो नै ओरैबायदि मोजां माने दै खारख्लायनायाव दङ दा दाउब'आ जमदों आरोखि जमगासिनो दङ ओमफ्राय बै मासेया जाखांनानै बिरनोसै आरोखि ओरैबायदि मोजां खालामदों थिग दायो लोगोफोर आङो नोंथांमोननो मा देखायबावनो जेब्ला नोंथांमोना फैगोन अब्लानो नोंथांमोना नुखागोन जा आङो माबायदि मावगासिनो दङ माबायदि प्रिपेरेसन खालामगासिनो दङ बेखौ गुसुं भिडिअनि गेजेरजों आङो दिन्थिबाय आरो गोबां मावबावनांगौ खामानिफोर दङ गासै खामानिया जेब्ला कमप्लिट जागोन अब्ला ओरैबायदि बिउटिफुल ओरैबायदि समायना आरो क्लिन जागोन आं सानदों माने दानिखौ जुदि नायोब्ला बियो रं कालार होनायजों ओरैबायदि मोजां बेरगोन आरो समायना नुगोन दा आसा खालामदों बयबो बेयाव बाहागो लाफैगोन बयबो बेयाव नुजाफैगोन आरो बयबो बेयाव फैनानै 98 एनुवेल कनफारेन्सआव नुजाफैनाय गोबां इसोरनि ब्लेसिंफोर बोरफोरखौ मोनगोन होननानै आं आसा खालामदों संबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ गावनिनो आंगोनि फंबाय बा बिदा साननानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव लोगोफोर बेनि बादै आरोबाव आङो भिडिअ लाबाय थाबावगोन दिनै आङो जास्ट
मा 98 एनुअल कनफारेन्सनि प्रिपारेसनखौ देखायनानै आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।